आंनि चेनेलजों गासै बर' रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। दिनैबो बावहाय निसपाटला सेंखराव रायजो राजाफोरखौ लानानै बिटिआर एकर्डनि सोमोन्दै फोरमायनो थाखाय डेम'क्रेसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मेल लिंदोंमोन आरो बे मेलाव आंजों लोगोसे गोबां एबसुनि दैदेनगिरिफोर गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर बेयाव बाहागो लाफैदोंमोन। जों गिबियावनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। गोलाव समाव बिथांमोना जोंनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बाहागो लाबोनानै जोंखौ मदद होनायनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। बिटिआर एकर्डनि सोमोन्दै दिनै जों रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायना होदों जे बे एकर्डआव मा दं मा गैया, जोंनि सिमाया माबोरै लावगोन, बे गासैबो खोथाखौ जों बुंनानै होदों। गोबां गोनो गोथोआव माखासे मानसिफ्रा दङ, माखासे आफादफ्रा नंखाय बानसावनायनि थाखाय माखासे रायजो राजाफोर जायफ्रा मोजाङै खौरां लानो हाया, बेबायदि मानसिफ्रा एसे एनै गोनो गोथो जायगा दङ। दा दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय मोनसे खाबु मोनदों। जोङो बुंदों अलरेडि कमिसना मोनसे दाखांजाबाय, 7 सोद्रोमा, सासेया चेयारमेन, सासेया मेम्बार सेक्रेटारि आरो 3 सोद्रोमाफोरखौ लानानै बे कमिसनखौ दानाय जादों। एबसु आरो एनडिएफबिआ होनाय जे लिस्ट बर' गामि आरो ट्राइबेल गामि एबा ओनसोल, बे ओनसोलफोरखौ नायनानै बिथांमोना सोसननायनि खामानि, बे खामानिखौ मावगोन। थांनाय 2 नभेम्बराव गिबि खेब कमिसननि मेल जाबाय आरो फारि फारियैनो बिथांमोना बे खामानिखौ मावगोन आरो बेनि गेजेरजोंनो सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलुगुरिसिम बर' एबा ट्राइबेल थानाय जि ओनसोलफोर जेखौ एबसु आरो एनडिएफबिआ लिस्ट होबोबाय, बे ओनसोलफोरखौ सोसननायनि खामानिखौ बिथांमोना मावसिगोन। बे बाथ्राखौ जों बुंदों। अनजालि दैमारि आरो बे रबिराम नार्जारि बिथांमोना बुंदों जे माने नैबे बिटिआर गोरोबथायाव गामि दानख'नाया प्रभिजनाव थानाङामोन होनना बुंदों। नाय, बेवहाय गोलाव समनिफ्रायनो बर'फ्रा गामि दानख'नायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों। बिटिसिआव बिपिएफनि मोजां खुंथाय नङैनि थाखाय बिथांमोना खुद्रिदों। बै समाव बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनि हारसा गामिफ्राव बा नन बर'फोरनि ओनसोलफ्राव बिपिएफआ जेबो जौगानाय खामानि मावा, जायनि थाखाय जोङो बिटिसिआव जोङो थानो गोसो गैया, बेबायदि होननानै बिथांमोना मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो बिनि उनाव बिथांमोना हाइकर्ट खालामदोंमोन। दा बेनिखायनो फैयै जोंनि जे बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथायाव सरकारा मोनसे क्लजखौ दोनदेरदों जे सोसननायाथ' मानिगोन, नाथाय माखासे गामि जायफ्रा थानो गोसो गैथ्रा, जायफ्रा 6 सिडुलनि सिमा आरो नन 6 सिडुल नङै सिमाजों 50% बारा हारसा गामिफोरखौ जुदि बिथांमोना दरखास्त होयोबा थाया होननानै बेफोरखौ नायफामनानै दानख'गोन होननानै बिथांमोना बुंदों। बेयाव बर' गामि दरसेबो दानख'जाया, ट्राइबेल गामि गंसेबो दानख'जाया, ट्राइबेल बेल एन्ड ब्लकबो दानख'जाया, ट्राइबेल साब प्लेनबो दानख'जाया। ओरैनो बिथांमोना पलिटिकेलि लाबालाबनि थाखाय दायो फोसावलागासिनो दङ। 1991 मायथाइयाव एबसुआनो थोंजोङै पलिटिक्सखौ आखायाव लानानै एमएलए दैथायहरनो, एमपि दैथायहरदोंमोन। बिनि थाखाय बिएससि जानायाव गोरलै जादों। बिनि उननिफ्रायबो एमएलए एमपि दैथायहरनायनि थाखाय बिटिसि सुक्तिया गोरलै जादों। जुदि बिपिएफआ जोंनि सोमावसारनायाव बिथांमोना जुदि पलिटिकेल पेट्रनाइज होनायमोनब्ला इउपिपिएलनि जोनोम जानाय नङामोन। गुबुन हान्जाखौ जों बासिनानै लानांगौनि गोनांथि गैयामोन। नाथाय जों गोबां खेब सावरायसेयावबो जिहेतु बिथांमोना जोंनो पलिटिकेल पेट्रनाइज होआखै, माने नागालेण्डजों आसामजों, मेघालयजों आसामजों, बेफोर जाहैबाय इन्टार स्टेट बर्डारनि खोथा। इन्टार स्टेटजों स्टेट बाहाय बर्डारनि दावराव, सिमाखौ लानानै सेलायलायनाय आसाम अरुणाचल, आसाम मेघालय, आसाम नागालेण्डजों। नाथाय जोंना जाहैबाय सिंनिसो, आसामनि सिङावनो, स्टेटनि सिङावनो खालामजानाय मोनसे सिमासो। बिनिखायनो बैसोर बुंनाय बायदि आसाम मेघालयनि दावराव, आसाम अरुणाचलनि दावराव, आसाम नागालेण्डनि सिमानि दावराव, बेनो दाबो थिग जायाखै, खथ' बोसोर जाबाय होननाय बायदि नङा। जोंनिया जाबाय 6 सिडुलनि सिमा, बिटिसिनि सिमा, बेखौ फोलावनानै बिटिआरआव सोसनगोन। बेखिनि बेहाय फाराग दङ। गोबाङा बुंजावदों दिनै लरेन्स इस्लायाबो सासे जुदि माने फरायसा आफादाव थायामोनब्ला
जुदि पलिटिकेल पार्टियाव फैनायबा बिथाङाबो माने दिनै अनजालि दैमारिया जेरैबायदि बुंसावदों बेबायदि बुंगौमोन मा बुङो? नाय खोथाया बेबायदि नङा। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो सासे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिग्रा वार्कार। जोंहा टार्मिनेटिं सेसन नङा, टार्मिनेटिं सेसना फैगौ जानुवारि दानाव जागोन। एकर्डआव सिगनेसार होनानै आबसुआव खालामजायो ना खालामजाया बेखौ जोंनि माने डेलिगेट हाउसआव सावरायगोन आरो एकर्ड खालामखांनायनि उनाव जुदि एबसुआव थाजाला बेबायदि सावरायलायनाय जायोबा आं एबसुनि बिबाननिफ्राय एंगारनानै आङो थानांगोन। नाथाय जुदि बुङोबा कन्टिनिउ खालामनांगौ होनोबा बे डेलिगेटनि खोथासो। गेजेर गद' आं बावहाय ओंखारनानै थानायनि जेबो प्रश्न फैया। नाथाय जोङो स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों प्रमद बर' बिथांखौ जोङो एबसुनिफ्राय जोङो बेखौ जोङो रिलिज होदों। मानोना बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंथारनांगौनि थाखाय एबसुनिफ्रायबो सासे थांनानै मोनसे गाहाय रलखौ लानांगौ गुबुनफोरजों लोगोसे। बिनिखायनो स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों प्रमद बर' बिथांखौ जोङो हगारदों। आंनि खोथाया बेयाव फैया। पलिटिक्स खालामनाय खालामै बेफोर आंनि थाखाय माने बे गोनांथि नङा। जोङो सासे डिसिप्लिनखौ मानिनानै फैनाय सासे वार्कार। फैबाय थानाय जोंनि कनफारेन्सआव बे डिसिसन जागोन आं थाबावनांगौ ना ओंखारनांगौ बिनि उनावसो जोंनि माने डिसिसनखौ जोङो रोखा खालामो। गाव दलखौ लाखिनानै मान सनमान होलायनानै होननानै बिपिएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिजोंबो दिल्ली आरो गुबुन गुबुन जायगायाव जों सावरायहैदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जि मोनसे कन्डिसनखौ होलायलायदोंमोन बिनि थाखाय गोरोबनाया फैयाखै। जों खौसेथिखौ लुबैयो नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालामाखै। जों एबसुआल' नङा, जायफ्रा इसु दङ बे इसु थानाय बेयो स्टुडेन्ट इउनियनानो जा बेयो समाजारि आफादानो जा बिथांमोना दायो पलिटिकेल एक्सारसाइज खालामनो थाखाय बिथांमोना बाध्य जादों। जेरै दा आसामाव आसु आरो एजेवाइसिपिआ गावसिनि दाबि दावाखौ लानानै बिथांमोना जिहेतु कंग्रेस बिजेपि एजिपिआ गावसिनि इसुनि सायाव जेबो बाथ्रा बुङा, गावसोरखौ मदद खालामा। बिनि थाखायनो दिनै जिहेतु गोदान पार्टि दाफैलायनो गोनां मोनसे थासारि जाबाय। एजेपि आसाम जातीय परिषद दल दालायलायनो गोनां जाबाय। बेफोरखौ नोजोर होयोब्ला गासिबो रायजो राजाफ्रा बुजिनो हायो जे एबसुआ गोरोन्थि खालामाखै। एबसुआ गोरोन्थि खालामाखै। एबसुआ पलिटिकेल पार्टि जायाखै बा इलेक्टरेल पलिटिक्सनि जे रल बेखौ लायाखै। नाथाय बबेबा आफादखौ जे माने सापर्ट खालामदों बियो सैथो। जेरै सिगांनि एबसुआ पिटिसिखौ सापर्ट खालामबोदोंमोन, बिनि उनाव प्रग्रेसिभ पिटिसिखौ सापर्ट खालामदों, मालाबा इउटिएलएफखौ सापर्ट खालामदों। बेबायदि नोजोरा एबसुनाव दङ। जेलानो प्रयजन जादों, जेलानो जोंनि हारिनि थांनाय थैनायनि इसुनि बाथ्रा फैदों, बेबायदि समफ्राव जोंजों गोसो गोरोबलायनाय पलिटिकेल पार्टिफोरखौ सापर्ट खालामबोनाया एबसुनि हिस्ट्रियाव दङ। बेयाव जों खुनु गोरोन्थि खालामाखै। दाबो एबसुआ गावनि आखुथायखौ लाखिनानै पलिटिकेल पार्टिखौ जों सापर्टल'सो खालामो। जोबनायाव आसामाव बावैसो भुमिपुत्र मन्चआ बियो पलिटिकेल पार्टि नङा, बियो मोनसे माने इउनाइटेड मोनसे प्लेटफर्म। दायो जोंनि ट्राइबेलफोरनि कमन इसुनि सायाव जेन' बाथ्रा बुंनो हायो, बि काउन्सिल आरो बै काउन्सिलनि गेजेराव जेन' मोजां सोमोन्दो लाखिलायनो हायो, आसामनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो हानायनि, आसामाव थानाय 6 सिडिउल काउन्सिल, अट'नमास काउन्सिल, डेभेलपमेन्ट काउन्सिलफोर जेसेबां दं ट्राइबेलफोरनि बेफोरखौ ज' लानानै जाहाथे नांगौ समाव आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ जेन' मोननो हायो, बिनि थाखाय बियो मोनसे इउनाइटेड प्लेटफर्मसो। थेंक इउ।